Meouwa Sobai बिथिंजाय ओंखाम जोसा दिनैनि आरोना ओमफ्राय आङो बिथिंजाय आरो एवगासिनो अमा बेदर नैबे अमा बेदरा माबासिगोन दै होजासिगोन जास्ट एवखां माबाबाय ओमफ्राय आरो दंबावो नै बिथिंजाय मैगं गोथां सबायजों मेवा फार्स्ट माने आगो थियाथार आरो एबार बाबाया बहानिफ्राय मोननानै लाबोखो आंनिथ' वान अफ द फेभरेट रेसिपि आरो दिनै जाखानांसिगोन बेयो माबा दाउ फेन्दाजों मा होनो थन्द्रा ना मा होनो जोंनिथिं दाउ फेन्दाबो होनो थन्द्राबो होनो आलु आइया संदों बेखौ मानो बेबायदि संदों मिथिगौना आङो जाहोनाव स्पेसियेल गेस्ट फैगासिनो दिनैहाय नुबाय थागोन दा दसे उनावहाय सोर स्पेसियेल गेस्ट थ' बेहाय संबाय आङो दै होनानै होबाय ओमफ्राय बेखिनि बेहायबो माने अरखौ फिसा खालामबाय आङो ओमफ्राय रानिखौ लगायना होदों आं सामब्राम गुफुर हाइजें बिदि देनो ओमफ्रायथ' आङो सबाइखौ जों आरो मेवाखौ जों संग्रोगोन ओमफ्राय सबाइजों मेवाजोंथ' बुंबाय थादों आङो खिन्थु मोनसे बुस्थुखौ बुंबावनो बावगारदों नङा ना सबाइजों दाउ लकेलजों मेवा फेन्टास्टिक बाबागा खुसिया लाबोनो होदोंमोन खुसिया मोनाखैनो दिनै मोननैबो हाथायाव गैया खुसिया बुधबारावबो गैया रबिबारावबो गैया रबिबार हाथाय माने बागानबारियावबो दाना हाथाय जायो नालाय बुधबार खालिथ' बेजों संनोसै दा बाबाया बेखौ लाबोनानै होफैबाय नालाय आङो बेखौ सुहैनो थांसै आबो सोनाया फिसा जानायनि भिडिअ हगारबाय थालायसै दा सुनि आङो दंखलाबो हामा जानानै दंहाय गाज्रि फाज्रिनो ओमफ्राय आं बेखौ ओमफ्राय नैबेखौ हाग्रोनानै लानोसै आङो बेदर बिथिंजाय दा जाननानै होबाय आङो माबाखौ सबाइ आरो मेवानि थाखाय माबाखौ होग्रोनोसै आङो बेखौ माने बेहाय दाउखौ एवफ्रामग्रोनोसै दाउ आरो माबाखौ गेसावनो एवफ्रामग्रोनोसै ओमफ्राय उनाव सबाइखौ होनानै माबाना होनोसै बेदर एवफ्रामग्रोबाय आलाय सिलाय जाखायो संबा नै जोंना अबस्थाया बिथिंजाय फ्रिजआ दा गोलोम बोथोर जाबाय नालाय साफा जाना दाख्लै साननैसोथ' खांखमासो हाबना दंमोन जि मिन्थावखा ओइ दाबो नै फिसा मासे हाबनानै दङ आइयो इखो ओइ जरसे मिटा दुंगिमे हो नै देगासिनो बिथिंजाय बियो सायग्रोना होदोंमोन आं बाथोन दे ओंख्रि फिसा खालामना होनि र' आंखौ साफायनांगोन अयथासार साफायनोल' होबाय थायो साफायबाय थानांगौ आइयो ओमफ्राय दासो दुगैबाय दाना आथिंनि अबस्थाया बिदि जाबाय आरो हाला आङो नोंखौ गारहरसिगोनसो आं मैलाबारियाव मा माथो आङो नोंजों गारहरजानांगौ मैलाबारियाव गारहरग्रा आंखौ भिडिअ साफायलां मोजांसो देखायनांगौ इउटुबाव जाम्बा गारहरनाङा मा मिसना इदि होननांगौ गारहरगोन होनना बुजाय हा बेखौ हायखांना दोननानै जाननानै होबाय नै बिथिंजाय मेवाखौ आं खारै होनानै गुरै जानायनि माबाखायोहाय रुइनो नागिरा नङाबा मेवाया ओमफ्रायथिंजाय नै दानिया पापर सावनो नागिरदों लस्करि बिथाङा लस्करि बारा साफा नङिखाय साफा नङिखाय लाजियो न'खरनि बिथोराव बिनो एसे बोरैबासिन नालाय लाजिनानै माला दा आङो बाहेरावहाय सबाइनि थाखाय माने गेसावबाथाय फ्लु गोदौनाय मोना नालाय आं मोजां मोना अबावनो होनलाय मादैखौ ओमफ्राय मादैनि गोसोनिया माबायदिमोन इदि इना गोसोया इदि साइसनो मालाय
हाजो ओमफ्राय इयो जाबाथाय मा रानि माबा खालामना होदो इहाय ओइ फान्थाव फिसाया माबा फिसाया इखो साव आं बाहेरावहाय माबाना होनोसै डेन्जार मावसिखालै मावबाबो हामामोन नुवाखै दासो माबायदि हामखो दोखो दोखोनो नै बाहेराव अर दा सारायखौ बेहाय जानफैना होनसै फुलाया रुखांबाय पापरा नैहायनो ससेखौ जानो हाया आरो नै हा नायदो बिसोरो माबायदि आखला ओमफ्राय दा सावनो नागिरदों नैबेखौ बिलाहि फिसा ओरैबायदि गोथाव मोनो आं बेखौ मानो बायो जि गोथाव बोरो आंनोबो खाव एसे हरलाय बा जानोसै फाइनालि ओंखारबाय साइज नंगौ आं दा ओरै लाबासो साइज नंगौ एंगेलखौ सोलाय लानांगोन सम जानायखौ बोरै गारनो हानो नङा होमबा एसे 30 बोसोरनि बाराबा जाबोबाय बहा गारनो हानो आदत जालांबाय नङाना जानफैबाय आं दा बाहेराव ओमफ्राय बांद्राय आङो नैबेखौ होनांगौ नैबेखौबो होनांगौ बिदि सिरियेलि खिन्थायासै दे नङाबा दानो माबा मोनसे मिस्टेक जालांगोन आब' सनाखौसो माने बिदि सङा नोंना संनाया जायाखै बिदि होनलायगोन आरो ओंखायनोथ' आङो माबाबाय जास्ट देखायबाय आरो मा मा संदो माने भिडिअखौथ' बिदि बानायामोन आङो खिन्थु मेवानि थाखाय बानायदों आं गरमाथ' बिराद जर' सर'से फैथारबाय लोगोसे बैसागुबो सफैहां जाबाय जायफोरा सेरेरे बैसागुआवहाय दख'ना साफा गाननानै माबानो लुबैदों मा होनोमोनलाय दख'ना साफा गाननानै स्लिम जानो लुबैदोंबा नै बे आब' सनाखौ खिन्थाहर आं हेल्प खालामगोन नङाबा एथ' दामि दख'ना बायनानै मोदोमानो दुलदां दां हाखवा मोसानोबा बिदि दामि दख'नाखौ बायनानै नाङा जायखिजाया सोरबाफोर वेट लस खालामनो गोसोबा आंनो मेसेन्जाराव मेसेज हरबानो जाबाय दे आगैमोन आंना फिसाया जि बकि सिबगासिनो इदिसो मावनांगौ आबा इदि मावनांगौ बिमाखौ हेल्प होनांगौ दे आरो मा लास्ट ओंखाम संनोसै आं जोसा माइरंनि ओइलाय नोंहा इखौ जा र' जनालिया खामानि मायबा मोनसे जायाबाथाय जाखाया गोदौगासिनो सबाइ ओंख्रिया आं माबाखौ होना होबायहाय नै बेदरखौहाय गोथाव जाथोसै होनो गोनां होजोब्बाय आङो ओमफ्राय जास्ट गोदौथोंसैल' नैरा गोदौथोंसैल' बेदर सेदर एकदमबारे मस्ला मस्लि ओमफ्राय बिथिंजाय बानलु सावदों नै आं बानलु बिलाहि टमेट' बाथोननि थाखाय मोनजोब्बाय लास्ट मोननो गोनां ग्लब ग्लब गोदौबाय नै ग्लब गोदौबाय ग्लब खारै नांजोब्बाय दा दुन्दिया होनांसिगौ बेनि उनाव जाबाय कमप्लिट आयौ गरमा हाला आङो मेंजोब्बाय गोलोमजोब्बाय बेखौ माबाखांनानै मोनफैसिगोन बिसोरबो ओमफ्राय दसे रेस्ट लाथ'नोसै आङो मेवाजों माबाजों रानि
मेवाजों आरो माबाया फार्स्ट टाइमनि थाखाय सोरबाफोर रने सोरबा मोनजागोन ना मोनजायाखै जाहाल' फार्स्ट नामा जाहाल' फार्स्ट ना सोरबा जाखांबाय मेवाजों सबायजों बोथोरनि माने दाथ' मेवा बोथोर जासिगोन नालाय जोङो सिगां मानसिसोमोन नामा दा इउटुब फैनाय लोगो जों हेल' गाइस जाबाय नै बे पापड़ा जाबाय सब मोनजोब्बाय रेडि दा फैनोल'सो नांसिगोन सबायजों दाउआ सबायजों दाउ ओमफ्राय बेखिनिखौ दा फैबाथाय डाइरेक्ट माबानानै होगोन ओमफ्राय नै ओंखामबो खालामखाना दोनखाबाय ओमफ्राय बिथिंजाय माबा माबि दं ओमफ्राय ओंखामा जाखाबाय दा आं दसे रेस्ट लानोसै नै बे आब' सनाया बे आं न'आव मेंजोब्बाय जानोसै स्पेसियल गेस्टआ ओइ मा जाखो मबाइला रानि माथो मुदलादला मुदलिदलि नुजोब्बाय नै अ जाबाय दे जाबाय नै दा जोङो लान्च जाबाल' लोगो मोनलायो बेखिनिया औवा मेवाइ फार्स्ट ना जानोसै आंहाबो थांनानै थांनो ओंखारबाय नै ओंखामखौनो जानो हाया डाइटिं खालामग्राफ्रा फट' लानोसै थांखांजोब्बाय माबाय दा इभिनिं जाफिनबाय ओमफ्राय बेदर सिखाव खावनानै जानायनि नेरसोना नै गुलु ओंखाम दौगासिनो आं दा गुलुनि ओंखाम जायो दा बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै मेंबाय बुहुत दिनैहाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनलाइन था दे बयबो गुड नाइट